खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 9 जुलाइ 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव अदेबानि मावफुंनो हागोन। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। गोसोनि टेनसना बांगोन। सोरजोंबा दान्थे बिदान्थे आरो एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। वृष राशि। दिनै साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। जेबो रिस्क लायैआनो गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। जिंगाया बांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआ बांगोन। देहाया मोजां थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायलायनो हागोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन। देहाया लोरबां जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायाबो जाफुंगोन। खामानिखौ मावफुंनो हानाय नङा।
देहाया मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन अब्लाबो खरसाया बांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गिलुं गिलुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि साननाया आद्रा जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ लोरबां मोनगोन हारसिं थानो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जागोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन आरो बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआव जिंगाया बांगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन आरो फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों मोनसे जाहोन दङ माने बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां हाबाफारि लाबोदों बे हाबाफारियानो जाहैबाय अल इन्डिया लेभेलाव मोनसे मोसानाय बादायनाय हाबाफारि